Hi everyone, good evening. मोनाबायबो बे हरनि समावनो नोंथांमोननो इमारजेन्सि मोनसे भिडिअ लाना फैयो माने दिनैसो नुसनदों हाखु दाखुजोंनो माने मैया दाख्लैनिफ्राय नेट नाङा मा नाङा गामियाव थाफैनाय ओरैबायदि खिब्रमा फबनाय जायगा बेखायनो माने नेटनि थाखायनो आं भिडिअ लाबोनो हाया लोगोफोर थ' दा थेवब्लाबो नोंथांमोननो बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय इमारजेन्सि आरो बेजों लोगोसे ओरैबायदि 3-4 घन्टा नांगौ आरो मोनसे भिडिअ आपल'ड होनायनि थाखाय बा होनो थाखाय दा जाय हक नैबे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नोंथांमोना निस्सय नुनानै बा खोनानानै मिथि मोनखादों जोंहा बर्थमान दा साननैसो हाग्रामा महिलारि बिथांखौ लोगोसे दायो बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर मैखोम बसुमतारी बिथां नङा होमबा बे बिथांमोना गोबां माने संसार नाङै मोजां मोजां भाइरेल जागासिनो दङ मा मोजां मोजां भाइरेल माने एक्चुअलि मोजां गुबै बा गुड भाइरेल नङा दे बेड भाइरेलसो दिनै चिफ एडिटरा जोंहा बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटरा ओरैबायदि सासे मानगोनां बा मेलेमजिबि सासे गनायथाव सुबुंमोन आरोखि मिथिबायना दा बे सुबुङानो दिनैनि दिनाव माने संसार नाङै भाइरेल जादों बे भाइरेला मा सासे सिख्लानो माने 40 लाख ना बेसेबांबा बा ना 30 लाख थाखा होलायनाय बा सना रुफा बायना होनाय गोबां बेफोरबायदि भाइरेल जादों आरोखि दा गोबाङानो नुखादों गोबाङानो मिथिदों दा मा बुङो आरो लोगोसे बिटिसिनि चिफ बारग' हाग्रामा महिलारिखौ माखासे गोबां गाज्रि फट' एडिट खालामनानै बा नङैखौनो नंगौ होननानै भाइरेल खालामखो ना बले नंथारगौखौ भाइरेल खालामखो बेखौ मिथिया खिन्थु जाय हाग्रामानि फट'खौ होदों बै बिथांनि फट'आथ' गोबां फुरानासो अर्थात अलरेडि गुगोलाव सार्च खालामबानो मोनखाजोबो जोंहा मैया दाख्लै देरहासार बिथाङा मोजाङैनो फोरमायखादों आरो नोंथांमोना बे देरहासारनि चेनेलाव हाबनानै नायबानो निस्सय क्लियारै बुजिनो मोनगोन दा बिथांनि जिथुनाखि फट'खौ होदों थिगानो जादों नाथाय गोदानबा बेलेग खोथामोन आरोखि ना नाथाय फुराना फट'सो जिथु भाइरेला गोदानब्ला हाग्रामा महिलारिया सासे आइजोजों बेफोरबायदि गोरोन्थि खामानि मावदोंब्ला गोदान फट' होनांगौमोन आरोखि दा जाय हक नोंथांमोना मा बुंबावनो आरोना नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ गोबाङानो नुखादों खोनाखादों नाथाय बेफोरबायदि खालामनो नाङा नंखाय आरो फेक खालामोब्ला बिनि साजाखौ मा मोनो बा कर्टआ आयेना मा साजा होगोन बेखौ नोंथांमोना रोखायै मिथिखागौ दा मिथिसेयावबो नोंथांमोना बेफोरबायदि बुजिसेयावबो बुजियै बायदि अबुजन खामानि मावो मानो दा नोंथांमोना थारमाने दाय गैयैखौबो दाय गोनां खालामनानै गावखौनो गाव दागि फोनांनानै लानायसो जायो आरोखि ना आंनि नुहुरनायाव दा बेखायनो जाय हक नोंथांमोना नेक्स्ट टाइम बेफोरबायदि दा मावसै आरो लोगोसे हाग्रामा महिलारिजों जाय आइजोखौ भाइरेल खालामफादोंमोन बै बिथांजोआ क्लियारेसन होखाबाय नोंथांमोना नुखाबाय दा नोंथांमोना आरो अन्नानै आंनि भिडिअनि गेजेरजों बा आंनि चेनेलनि गेजेरजों फुल नायनानै बुजिनानै लादो लोगोसे बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर जोंहा मैखोम बसुमतारी बिथांनि बाथ्राफोरखौबो खोनासंनानै लादो आरोखि खुलुमबाय गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय आंनि मुङा मृदुला बसुमतारी आङो बिटिएडनि CWCनि मेम्बार दिनै आङो ससियेल मिडियायाव फैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय थांनाय 24 इनकालाराव माने आंनि जि आं फेसबुक ससियेल मिडियायाव आं नुनो मोनदों आंखौ माने जोंनि बारग' हाग्रामा महिलारि सारजों जितु मोनसे गाज्रि फट' एडिट मेकिं खालामनानै जितु भाइरेल खालामदों माखासे पेजाव आं नुनो मोनदों बे पेजनि मुङानो जाबाय वांजां पेज बे पेजाव माने ओरैबायदि गाज्रि फट' भाइरेल खालामदों आं बिनि सोमोन्दै आं दिनै क्लियारिफिकेसन होनो होननानै फैदों बे फट'आ एकदम निसा नोंथांमोना बे फट'नि सायाव जेबो साननांगौ गैया नंगौ सारा जोंनि न'आव फैदोंमोन बाहाय आंनि हासबेन्डबो दं आरो प्लास आंनि फिसालाबो दङ बे सारा माने आंनि फिसायजों मोनसे खामानि रायलायनो लागा दंमोन जोंहा पार्टि मेटार बेखौ लानानै आंनि फिसायजों रायलायनो थाखाय फैदोंमोन हाग्रामा सारा बेखौनो माखासे मानसिया माने षड़यन्त्र खालामनानै माखासे फेसबुक पेजाव बानसावदों जेब्ला सारा जोंनि न'आव जोङो न' सिङाव जोङो आंनि बोराय आरो सारजों साथामजों जेब्ला जों सावरायबाय थायो खोथा जों माखासे पार्टिनि खोथा जों माखासे खोथा रायलायबाय थानायाव गामिनि सानैसो हिनजावफोरा फैदों बिथांमोना मा उद्देश्य लानानै फैदोंमोन आं बेखौ बुंनो हाया किन्तु जेब्ला बिसोरो जोंखौ गाबज्रिहरो
होमबा जों आंनि फिसालाजों आंजों थांनानै आं दरजाखौ खेवहैयो खेवनानै जेब्ला आं बिसोरखौ नुनो मोनो बिसोर साब्रै साबासो हिनजावफोर बिसोर ज' दंमोन ओमफ्राय आं बिसोरखौ सोंदों मा खौरां मा उद्देश्य लानानै फैदों जेब्ला बिदि सोङो बिसोरो सोंदों नोंसोरनाव सोरबा आलासि दंफैयो नामा बे थिग बे टाइमावनो आं होनदों औ जोंनाव आलासि दंफैयो बिदि बुंनाय लेखा बिसोरो आलासिखौ नायनो होननानै बुंबाय आं होनबाय औ नायजायोथ' जेब्ला बिसोरो न' सिङाव आलासिखौ नायनो होननानै थाङो अब्ला बिसोरो जोंनि मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ नुयो होमबा बिसोर गावसोरनो नुनानै माथो हाग्रामा सारसो होननानै गावसोरनो शक जानाय बायदि जानानै बाहेर फारसे ओंखारबोफिनो जेब्ला बाहेर फारसे बिसोर ओंखारबोफिनो गावसोरनो गावजों गाव सावरायलायनानै माने आंनि सिगाङाव बिसोर बुङो जों माने गोरोन्थि जाफ्लांबाय माने जों एसे दस्रा एसे उद्देश्य लानानैसो फैदोंमोन जों हाग्रामा महिलारि सारखौ फैदोंमोन होननानै सानाखैमोन बिदि होननानै गावसोरनो जोंजों मोजां सावरायलायनानै गामिनि मानसिफ्रा ओंखारलाङो बेखौनो लानानै माखासे सुथुरा पलिटिकेल इस्यु खालामबाय माने अखानायै 24 माने अक्ट'बर खालि माखासे पेजआव जों नुनो मोनबाय जे वांजां पेज आरो बर'सा पेजआव माखासे गाज्रि माने फट' हाग्रामा महिलारि सारजों आरो आंनि फट' एडिट खालामनानै भाइरेल खालामनाय नुनो मोनबाय बेबायदि जुदि हाबाखौ जुदि जोंनि बर' समाजाव बेबायदि मावोबा माखासे माने गाज्रि हुदाया बांनायनि सायाव बांलांगोन बेखायनो गावजों गाव बेबायदि खामानि मावनायखौ नोंथांमोना बन्द' खालामनांगौ आरो बे माखासे फेसबुक पेजआव बेबायदि गाज्रि फट' भाइरेल खालामनायफोरखौ नोंथांमोना जुदि बन्द' खालामा आं बेनि सायाव थाबैनो आं एक्सन लानाय जागोन बेखायनो आं नोंथांमोनखौ अननानै आं रिकुवेस्ट खालामदों जोंनि बेबायदि हाग्रामा महिलारि सारजों आरो आंनि फट' एडिट खालामनायखौ थाबैनो नोंथांमोना शेयार खालामनायखौ बन्द' खालामनांगौ आं गुरैयै अननानै नोंथांमोननिसिम खावलायनाय जाबाय आरो बिटिसिनि गासैबो रायजो राजानि सायावबो आं गुरैयै रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना जेबो गोनो गोथो साननाङा हाग्रामा महिलारि सारा सासे बर' हारिनि संग्राम खालामनानै फैनाय हारिनि सेक्रिफाइस खालामना फैनाय सासे सुबुं बियो दिनै बेखौ बेबायदि दिनै गाज्रि फट' एडिट खालामनानै भाइरेल खालामनाया बिराद लाजिनांथाव खोथा आरो आंखौबो सासे हिनजाव माहारि हिसाबै आंखौ बेबायदि फानसावनाया बिराद गाज्रि जादों बेबायदि खामानिखौ जुदि मावबाय थायो होमबा समाजा बिराद गुबुंले जालांगोन जोङो माने मोजां लामाजों आगान सुरनांगौआ बेबायदि लामाजों जुदि थांबाय थायोबा बुहुत समाजा गुबुंले जागोन आरो आं मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों दिनै मोजां जुदि नोंसोरो रियेल घटनाखौ जुदि मिथिदोंमोनबा दिनै नोंसोर मोजाङै जुदि डिटेल्सखौ लायालासिनो दिनै आंखौ गथ' सानैनि बिमा बुंदों आंहाथ' गथ' सानै नङा आंहाथ' फिसा सासेल' मारै नोंसोर बुंनो हाखो बेफोरावनो जों बुजिनानै मोनो नोंसोर माने माखासे खोथा माने बानसावनानै जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ नोंसोर माने फासायनाय पलिटिकेल इस्यु खालामनानै बेखायनो आङो नोंथांमोननि सायाव आं गुरैयै खावलायनाय थाबाय अननानै नोंथांमोना माखासे गाज्रि फेसबुकआव ससियेल मिडियायाव बुंनायफोरखौ बन्द' खालामनांगौ आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों नंगौ बे आंनि डेटा बुंगासिनो बिसि बुंनाय रावा एकदमबारे नंगौ बेखौ जोङो गासैबो जोङो हमनो हायो जाखिनि भिडिअ बा जाखिनि माबा होबाय दङ बेफोर एकदमबारे नंखाय मानोना आंबो एकदम लोगोआवनो दंफाखायो आंनिनो आरो गथ' सासे दङ बेबो दंफायो बेखौ खुनु जोंनि रायजो राजाफोरा खुनु आदारवाइज साननो नाङा जोङो एकदमबारे जोङो खालामो आरो अननानै आङो गासै रायजो राजाफोरखौ खावलायो जे नोंथांमोना बेबायदि पस्ट होनाय गाज्रि बानसावनाय बेफोरखौ बन्द' खालामनांगौ मानोना गुबुननि न'खराव बेबायदि अर सुनो नाङा एकदम नंथारै खोथाफोरखौ होनलाबायनानै जे जानला बखिलाबायनानै बुंनायखौ बन्द' खालामनांगौ अननानै आं गासै रायजो राजाफोरखौ आङो एकदमबारे आंनि आत्मानिफ्राय आङो बुङो जे नोंथांमोना बेबायदि खालामनो नाङा जोंहा न'खर दङ गथ' गथाय दङ बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ आं गले गले खावलायनानै आंबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय खयला फैसा लांगोन गुसु दं गैयानो आंखौ बुंनोहाय जेबो खयला फैसा लांगोन गुसु दं मिथिबाय दखान लुनायनि नामाव खयला फैसा लांगोन गुसु दं खयला खयला बिजिनि आखाइनिफ्राय थिना लादा दाखालि एग्लां लांदों आंनि आखाइनिफ्राय खयला ओमफ्राय हाबायनायावनो खयला हाबायनायाव बेसेबां लांदों 2.5 लाख थाखा हायाव
बै खयलायाव हो नोंनि सना नोंनि गारि साइकेलाव थांनो हायाखै लांबाय थागोन माखौ बारा बुङो ना एयावखै हो नोंनि सना बे गासै बेसेबां थांनो सिगां बाहाय थांनो सिगां मिथिबाय ना खयलायाव बाव खयलाय खयलायाव बाव बेनिफ्राय फनपेआव माबा खालाम गासै 6.5 लाख दङ फनपेआव नाय गासैबो खयलाय टटेल गासै दिनैसिम नोंनि साथे 40 लाखनि बारा फैसा थांबाय नोंनि आखायाव मिथिबाय हगारनांगौ 40 लाख नों दिनै बेफोरखौ बुजिनो नाजा नों दिनै बेफोरखौ बुजिनो नाजा मिथिबाय आंखौ हेल्प खालामनानै